Hello friends, बरायबाय बडा जब इनफो अफिशियल YouTube चेनेलाव दा गोबां डिमान्ड खालामगासिनो दङ जे CM आत्मनिर्भर स्किमनि सायाव मोनसे भिडिअ नांगौ मानोना गोबां कमेन्ट्स फैदों बेखायनो रिप्लाइ खालामजोबनो हायाखै बेखायनो खनसेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोबाय रिप्लाइ भिडिअ एन्ड सेल्फ हेल्प ग्रुपआव जायनोखि दङ मोननो गोनां KST 10,000 निफ्राय जागायनानै 25,000 35,000 बेनि सायावबो लेटेस्ट आपडेट लाबोदों जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव फैनानै भिडिअ नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट सरकारि स्किम लोननि सायाव नोंथांमोना नैबे चेनेलाव मोननो हागोन दा जोङो CMनि आत्मनिर्भर स्किमनि सायाव फैखाबाय टटेल रेजिस्टारा 2,29,145 मोन बिनिफ्राय नोंथांमोना दायो मिथिबाय MCC नांदों बिनि थाखायनो खायसे खायसेखौ इन्टारभिउ लायाखै जानांगौ मानोना इलेक्सनाव गासैबो साख्रिआवलाफ्रा इलेक्सन डिउटि गोग्लैगासिनो दङ बिनि थाखायनो जानो हागौ इन्टारभिउआ खायसेया द्रप थादों आरो MCC नाङोबा माखासे स्किमफ्रा बन्द जायो टटेल एप्लिकेसन साबमिटआ 1,04,091 दङ दा बिथांमोना 1 लाख टारगेट लाग्रोदों बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव होलांबाय थागोन लासै लासैनो बेनिफ्राय फार्स्ट किस्तियाव 1 लाख बेनिफ्राय सेकेन्ड बोसोराव 1 लाख गासै नोंथांमोना 2 लाख मोनगोन मिनिमाम बेनिफ्राय 3 लाख 5 लाखसिम दङ दा 1 लाखखौ नोंथांमोना फ्रियाव मोनगोन 1 लाखखौ हरफिननांगोन बेखौथ' मिथिखागौ दा खायसे खायसे इन्टारभिउ लायाखै जानो हागौ नोंथांमोना मिथिबाय जे MCC नाङोबा खायसे द्रप जायो बेनिखायनो नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव जेब्ला जायो आपडेटखौ मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय जे इलेक्सन जायोबा गासैबो साख्रिआवलाफ्रा बिजि जायो इलेक्सन डिउटि गोलैगासिनो दंखायो दा बेनिनो इलेक्सना दाखालि 19 आव खनसे जाबाय बेनिफ्राय गाबोन 26 एप्रिलाव खनसे जाबावसिगोन एन्ड बेनिफ्राय 7 मेआव क'क्राझार स्टेटआव जागोन बेनिखायनो जोबजोबासो इलेक्सन जोबनानै सरकार दानानै जायखिजाया सरकार दाया माने जिखुनु जाया सरकार दाबाबो बे रांखौहाय नोंथांमोना मोनखागोन मानोना बे स्किमा जाबाय आसामनि स्किम आरो जाय दायो इलेक्सन जागासिनो दं बे जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि MP इलेक्सन आरो बे जाबाय जुनावहाय रिजाल्टखौ हैगोन बेखायनो जुन जुलाइआव बे रां हाबनायनि चान्सआ गैया दा बिथांमोना बुंदों जे सर्सआव मोननाय बायदिबा नोंथांमोना मिथिखागौ जे नोंथांमोना दायो इलेक्सन जादों बेखौथ' मिथिखाबाय नाथाय नोंथांमोना जेब्ला 7 मे जोबगोन अब्ला इलेक्सना आसामाव जोबगोन बेनिफ्राय नोंथांमोननि रां सोनाय हाबाफारिया जागायगोन रां सोनाय हाबाफारिखौ जों हमना लादों नोंथांमोना आगष्ट आगष्टआव नोंथांमोना आगष्ट सेप्तेम्बराव एबा 15 आगष्टनि सिगां मोननायनि चान्सआ दङ जुदि बिथांमोना प्रसेसखौ लाङोबा अके एन्ड बेनिफ्राय लेटेस्ट आपडेट फैगोन आरो मोनसे इम्परटेन्ट आपडेटआ बेनो जायनोखि सेल्फ हेल्प ग्रुपआव दङ 10,000 KST फार्स्ट KST सेकेन्डआव 25,000 नोंथांमोना बेखौ चिफ मिनिस्टारा बुंदों 15 आगष्टनि सिगां नोंथांमोननि एकाउन्टआव रांखौहाय सोगोन होननानै बुंदों दा इलेक्सन जोबागौ मानि बे राङा हाबनाय नङा बेखायनो नोंथांमोना इलेक्सन जोबबासो एबा गासैबो प्रसेसा जोबबासो नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबगोन बेनो जाबाय फार्स्ट KST हिसाबै दा बेनोमोन नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आसा खालामो बुजिबाय आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालाम फैबाय थानाय समाव लेटेस्ट आपडेट सफैबा बडा जब इनफो YouTube चेनेलाव नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन